खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो आं गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमग्रोनाय जाबाय। नंगौ आदब आरो गुन गोनांखौ नोजोर लाखिनानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानसेनि हाबाफारि बाइक रेलि हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे बाइक रेलि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बे समाव मानि थाखाय लानाय जादों आं बे समाव डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्राय आङो मिथिनानै लागोन। बिथांमोना दिनैनि बे सानसेनि बाइक रेलि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बे समाव मानि थाखाय लानाय जादों आङो बे समाव बिथांमोननिफ्राय गोबां खोथाखौ आं मिथिनानै लागोन। नोंथांमोनाबो बिथांमोननिफ्राय गोबां खोथाखौ मिथिनानै मोनगोन। गिबि गिबियावनो रादाब नायगिरि बयनिसिमबो जोंनि डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। जोङो डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै सानसेनि हाबाफारि बाइक हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों आरो बिनि गाहाय उद्देस्यआनो जाबाय थांखियानो जाबाय जे डिमाकुसि ओनसोलाव जेसेबांखिनि 2024 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद लिरग्रा दङ फाइनाल एग्जाम लिरग्रा दा बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोननि थुलुंगा मेहेरै गसंथेनो थाखाय आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय जोबथा आनजादाव मोजां रिजाल्ट जाहाथे बिथांमोना लाबोनो हायो बिनि थाखाय थुलुंगा होनोनो दिनैनि बाइक हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोङो निस्सय फोथायो नैबे जोंनि सेथि हाबाफारि माने जागायजेननाय बाइक सालायनायनि गेजेरजों जोङो एसे एवारनेसखौ जोङो लाबोग्रोनो हागोन बेखौ जों फोथायदों। बेनि उनाव साफ्रोमबो फरायसानि न'आव हम भिजिट जोङो खालामगोन, फरायसाफोरजों रायलायगोन, बिथांमोननि दिथागिरिफोरजों जोङो सावरायगोन। बे जोङो हाबाफारिखौ नैथि खेबाव जोङो लानो सानदों। नाथायब्ला बे हाबाफारिखौ हम भिजिटखौ जोङो दासिमबो लाबाय थादों, खिन्थु बेखौ आरोबाव कन्टिनिउ खालामगोन आनजाद मोननायसिम बेखौ जोङो साननाय जादों। आरो बिनि उनाव फरायसाफोरनि बयनिख्रुइबो मोजांसिनखौ हास्थायनानैनो फैबाय थानाय डिसेम्बरनि जोबनायथिं आरो जानुवारिनि जागायनायथिं जोङो आइथिंजों हान्जा सुरनाय हाबाफारिबो जोङो लानो सानदों। दा बेखायनो बेफोर गासैबो जि जोंनि हाबाफारि बेयो फरायसाफोरनि मोजां इयुनखौ हास्थायनानैनो फरायसाफोरनि मोजां फिथाइखौ हास्थायनानैनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। थारैनो बाइक रेलि हान्जा सुरनायजों फरायसाफोरा थारैनो देरहासारनो हागोन ना? बाइक सालायनायनि गेजेरजों फरायसाफोरा जे मोजां रिजाल्ट लाबोगोन बेखौ जोंबो माने 100% जागोन बेखौ बुंनो हाया। नाथाय नैबे हान्जा सुरनाया फरायसाफोरनि माइन्डआव एसेब्लाबो स्ट्राइक खालामगोन, बिथांमोनखौ एसे सांग्रां खालामगोन, बिथांमोनखौ एसे थुलुंगा होगोन जे फरायसालियाव फोरोंगिरिफोरा गावसोरनि जिखिनि एफर्ट होनांगौ बेखौ फोरोंगिरिफोरा होयो। बिमा बिफाफ्रा सानफ्रोमबो बुङो जे मोजां फराय, मोजां रिजाल्ट लाबो। दा बिसोरो नैबेखौ रियेलाइज खालामनो हागोन जे बायजोआवबो न'खरनि आरो फरायसालिनि बायजोआवबो बिसोरनि मोजांखौ हास्थायग्रा गोबां माने बिदि आफादफोर दङ, बिदि सुबुंफोर दङ जायानोखि बिथांमोननि मोजां रिजाल्टखौ हास्थायो। दा बेखायनो नैबे बाइक हान्जा सुरनाया बिथांमोननि माइन्डआव स्ट्राइक खालामगोन, बिथांमोनखौ रियेलाइज खालामनो बाध्य खालामगोन होननानै जोङो फोथायो। दिनै जोङो 50था बाइक टारगेट खालामदोंमोन, नाथाय बिनि एसे बांबाय 55 खान 55 खान बाइक हयथ' जागोन आरो 100निख्रुइ बारा पार्टिसिपेन्ट बेवहाय बाहागो लागोन। जोङो खालि डिमाकुसि आनसलिकनि बेन्दोङाव जेसेबांखिनि गामि गोग्लैयो बेखौ जों थाबायगोन आरो जिखिनि हाइ स्कुल हायार सेकेन्डारि स्कुलफोर दङ डिमाकुसि आनसलिकनि सिङाव बै स्कुलफोराव जोङो हाबलांनानै फरायसाफोरजों जोङो इन्टारेक्सन खालामलांगोन 10 मिनिट 15 मिनिटनि थाखाय। जायफोरा OHS बा HSLC एग्जाम लिरगोन बिथांमोननि फरायसानि बिमा बिफाफोरखौ मा बुंनो खावलायो? जोङो बिथांमोनखौ बेखौनो खावलायो दिनै फरायसाफोरखौ उदाङै हगारनो नाङा। जोंनि बांसिन बिमा बिफायानो न'खरनि खामानि बा थाखा फैसा आरजिनाय बेयाव बेस्थ' जानानै थायो। मालाबा गावनि गथ'खौ जेसेबांखिनि जोथोन लानांगौ बेखिनिखौ हाग'आ। मोनाबिलि समाव न'खराव हाबफैनाय गथ'खौ एसे नोजोर होनांगौ, बबा गिदिंदों, सोरबायदि लोगोफोरजों गिदिंदों। दा बेफोरखौ जुदि नोजोर होयोब्ला निस्सय साफ्रोमबो गथ'आ साफ्रोमबो फरायसाया बिमा बिफानि बेन्दोङाव थागोन। जोङो बेखौ खावलायदों बिमा बिफाखौ। जोङो नुबोबाय थादों, मोनबोबाय थादों जे जोंनि बिमा बिफाफोरा गावनि गथ'फोरखौ बांसिन उदाङै हगारनायनि थाखाय लास्टआव बिमा बिफानि खोथा मानियै
गामिनि गेदेर गोलावनि खोथा मानि बेफोरबायदिया जादों दा बेखायनो जोङो बेखिनिखौ नोजोर लाखिनो खावलायबाय आरो फरायसाफोरनो एसे मोजां एनभायरनमेन्ट न'खराव फरायनो हानायनि थाखाय जाहाथे एनभायरनमेन्ट सोरजिनानै होयो मोजां थासारि सोरजिनानै होयो बेनि थाखाय जोङो बिमा बिफाखौ खावलायदों बांसिन न'खराव जोंनिया लोंनाय जानाया बारा जौ लोंनाय हुदाया बारा बर'फोरनियाव दा सम मालाबा न'खराव दावराव दावसि जानायनि थाखाय फरायसाफोरा फरायनायनि थाखाय जेसेबांखिनि आबहावा मोननांगौ बेखौ मोना दा बेखायनो जोङो खावलायदों साफ्रोमबो गार्जेनखौ साफ्रोमबो बिमाखौ जाहाथे फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि सुबिदा होनो हायो मोजां मोनसे आबहावा थासारि सोरजिनानै होनो हायो बेखौ जों खावलायहरबाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेशन जायखौ बुंदों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बेखौ बिथा खालामनानै दिनै डिमाकुसि दख'रा एबसुआ जे साइकेल बाइक हानजा सुरनाय हाबाफारि जे लादों बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला एबसु हिसाबै जों गोसो गोरबोजों बरायदों आरो बेनि गेजेरजों जे बाइक हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जि बिमा बिफा जोंनि समाजनि दैदेनगिरि जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै बाइक हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों बे जोबोर बाख्नायथाव जादों आरो बेनि गेजेरजों मेसेज होनो नागिरदों जे फैगौ फेब्रुवारि दानाव जिहेतु हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादा जानो थांगासिनो दा बेवहाय जोंनि फरायसुला फरायसुलिमोना जाहाथे गोसो होनानै फरायो आरो नैबे जि फरायनाय समाव जाहाथे बिथाङा नाङा जाङा जाय फिथाइ थायि समफोरखौ एरैनो हगारलाबाया बेखायनो जोङो नैबे रिलिनि गेजेरजों मोनफ्रोमबो फरायसालियाव थांनानै जे फरायसाफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि लादों आरो गामियाव थांनानै साफ्रोमबो दिथागिरि बिथांमोनखौ लोगो हमनाय हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिंनि सायाव सावरायबोगोन आरो सावरायनायनि गेजेरजों जोंनि गार्जेनफोरखौ दिथागिरि बिथांमोनखौ बोरैहाय गावनि गथ' गथायखौ जोथोन लानांगौ बोरैहाय शिक्षा दिक्षायाव जोंनि गथ' गथायखौ जोङो जौगाखांहोनो हायो बेफोर बिथिंखौ लानानै सावरायनो नागिरदों आरो बेयावहाय आं खावलायगोन जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बा दिथागिरि बिथांमोनाबो जोंनि नैबे हाबाफारियाव मददथि होगोन मददथि मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जोङो उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय 28टा दख'रा एबसुनि दैदेनगिरि आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' बिजोंनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो थांनाय नभेम्बर दाननि 2 खालाराव जोङो मोनसे हाबाफारि लादोंमोन सावरायलायनाय हाबाफारि जायखौ जोङो नैबे जे मेट्रिक आनजादखौनो बिथा खालामनानै जों बे सावरायनाय हाबाफारिखौ लादोंमोन आरो बेनिफ्राय मोनसे गरन्थायाव जों फैदों जे जोंनि बर' फरायसाफोर जेसेबांखिनि जोंनि गामि गफायाव थानाय बर' फरायसाफोर दङ मेट्रिक लिरनो गोनां बिथांमोननि न'खर न'खर थांनानै जोङो हम भिजिट खालामहैगोन आरो थांनानै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरजों जोङो खौरां लाहैगोन खौरां लानायजों लोगोसे जोंनि दिथागिरिफोरखौ जोङो बोरैहाय सांग्रांथि खालामनो हायो बे बिथिंखौबो जों नोजोर होदों आरो फरायसुला फरायसुलिफ्रा माबाफोर आयदायाव जुदि लेकिंस उइक पइन्टफोर दङब्ला बेखौ जोङो नायसंनानै बोरैहाय जों फोसाबनो हायो बे फरायसाखौ जों बोरैहाय मोजां रिजाल्ट खालामनो हायो बिनि थाखाय जोङो खामानि रनसायनानै जोङो मावनो थाखाय जोङो हाबाफारि लादों आरो बेयावहाय जोङो ओनसोलनि दैदेनगिरिजों लोगोसे साफ्रोमबो मेलेमजिबि नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोननि जों मददथिखौ जोङो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो मददथि मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो खावलायदों जाहाथे बयबो जोंनि माहारि दानायनि थाखाय बा जोंनि गथ' गथायफोर बा फरायसुला फरायसुलिफोरखौ जेब्लासिम जोङो गुन गोनां सोलोंथाइ बा गोग्गो सोलोंथाइ जों लाहोनो हाया अब्लासिम जोंनि माहारिया गोजौ फारसे दावखोनाय नङा जों बेखौ दाथियै बुंनो हायो बेखायनो बुहुमाव जोङो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि फसंनांगौब्ला जोंनि शिक्षा दिक्षाखौ जेब्लायबो जोङो गोजौ फारसे फसंग्रोनांगोन दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो लागोन जोंनि समाजनि दैदेनगिरि धोरोमगुरु बिथांमोन आरो बेनिफ्राय दिथागिरि बिथांमोन आरो जोंनि फंबाय बिनानाव फरायसुला फरायसुलिमोना जाहाथे लेखा फरा फरायनायाव गोसो होयो आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय थेंक इउ डिमाकुसि दख'रा एबसुआल' हारसिङै लादों नाथाय जिल्ला हिसाबै मानो लागोन बेनि सायाव मा बुङो नङा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेतु नैबे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जि मावथांखि लाबाय बेखौ बिथा खालामनानै जि लादों दिनै डिमाकुसि दख'राया मोनसे आलादा भाबै जि बाइक हानजा सुरनाय हाबाफारि लादों बबेबा दख'राया साइकेल हानजा सुरनाय लादों बबेबा दख'राया मोनफ्रोमबो गामि थांनानै जि हाबाफारि लादों दस्रा हाबाफारि लादों नाथाय थांखिया मोनसेयानो जे जोङो जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ बोरैहाय जों जौगानो हायो जोंनि गथ' गथायफोरखौ बोरैहाय जोङो गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो हायो थांखिया मोनसेयानो खिन्थु सोरबा साइकेल हानजा सुरनो हागौ सोरबा बाइक हानजा सुरनो हागौ सोरबा आथिंजों थाबायनानै हानजा सुरनो हागौ नाथाय जोंनि थांखि उद्देश्यआ मोनसेयानो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে
গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।